आदा आलफ्रेदाबो फैबाय नै आंबो एल'नो फैबाय नोंथाङा बर' पाब्लिक कनभेन्सनाव फैनानै माबायदि मोनदों आं जोबोद गाहाम मोनदों नंगौ एकदम गिदिर पेन्डेल नंगौ औ मन्दलि मानि थाखाय गाहाम मोनदों मोजां मोनदों गोबां मानसि फैदों आरो गोबांथार मन्दलि फैदों 10टा पास्टरेट मोनसे पास्टरेटआव 24 मन्दलि 20 मन्दलि मन्दलिया 300 मन्दलि औ गावगाय मानि जानाय लोंनाय खालामदों गावगाय पेन्डेल थानानै ओंखाम संना जानो हायो जोंनिया नोंसोरनियालाय आंथ' आलासिसो नङालै नोंसोरनिया क'क्राझाराव जाया बिदि जाया बिथाङा नों फैनानै माबायदि मोनदों आदा मोजां मोनदों आफा फैदों नोंथाङा आंखौ मोजाङै देब्रा गोदानै सोंथों दे मानो फैदों बहानिफ्राय फैदों आङो चिरांनिफ्राय फैदों चिरांनि आरो नोंथाङा अबेनि आं सनितपुरनिफ्राय फैदों गिर्जा हाबनो फैदों नंगौना दा मोनानि सेसनखौ लानो फैदों एसे पापफोरखौ उद्रायनो फैदों बेदर जागोन जाया बेदर जागोन दाउ जागोन आं दाउ मोनजाया बेदर मोनजाया थगायो दा दाउदै बहा मोनो दाउदैखौलाय दैजों जानोसै दाउदै लाना फैलाय नोंलाय माथो केजि गोसोसोनो नोंथाङा मानो फैदों आङो सभा नायनो फैदों नोंगौ मा सभा जादों बेयाव सभाया बर' बेप्टिस्ट कनभेनसन माने उदालगुरियाव बिराद गिदिर जादों आरो बिराद समायना जादों आशीर्बाद लानो फैदों नंगौ आरो अबे जायगानि नोङो आङो चिरांनि नोंथाङालाय मानो फैदों नोंथाङालाय आंबो बेनो गिर्जा हाबनो फैदों नोंगौ जायगाया मानि नोंहा सनितपुरनिफ्राय फैदों नंगौ आरो नोंखौ लोगो मोनदों बिराद मोजां मोनदों नंगौ ओमफ्राय बिराद गिदिर सभाया नायख'हायि गोबां गिदिर नों बायदि गिदिर मोजां मोनदों आरो नोंथाङा ड्राइभार मा बेदर हांनाय नामा बेदरा गासैनो खै केजि दङ खै केजि लाबोदों नंगौ ओमफ्राय दाउआलाय दाउ माथो हांगासिनो बे नों जायो मानसियानो आरो बेलाय मा बेयो हाखाबाय अमा बेदर मा खालामदों नोंलाय बे जाबाय रुसुन माबायदि गाहाम मोनदों खामानि मावनायखौ मोजां मोनदों दा नोंसोरो अबेनि आंबागाव आइजोफोरा जोबोद खामानि मोजां मावनो हादोंलै आइजोफोराबो दानिया अलसिया नङा जोबोद खामानि मोजां मावनो हायो दे मावबाय था बेयाव मा बेयो सबायजों दाउजों माथो गोसोम बेयो सबाया माहाय गोसोम जाखायो बिदिनो माबाया हासबाय दानिया एसे गोसोम नङा माथो सबायखौ माने जों माहाय गोसोम बाहाय बेलेग मोनदों दाउजों संगोन नोङो आरो बैयावबो दं बैयावबो ना मावदों नै मा बेदरा देन्जार अमा बेदरा बेयाव मा होखो ओमफ्राय आरो गासिबो बायदिसिना होजोब्बाय हालदै होगोन हायोब्रा आंबो मावनो हायो जों बोरायनि उनाव बोराय फैबाला जों गामिनि बोरायफोरा मन्दिर सासे बोरायफोरा फैबाला जों मावगोन उनाव बोरायनि उनाव जों मावगोन रावबो अलसिया जानाङा सासे सानै साथाम सासे बोरायफोरा फैबाला सोर मावगोन बेनिखायसो बेफोरबायदिखौ मावनांगौ अलसिया जानाङा गोसो हो मा होनदों एल'ग्रा हायो आंबो नोंबो हायो जोंबो हायो एवबावलाय मोजां दालाय मा फार्स्ट थाव होग्रोनांगोन
เราहोननानै खालामग्रोनांगोन दाउबो हादों हांदों नै दाउ खालामग्रोदों नै दाउआ नै दाउ हांदों दाउ मा दाउ बेयाव लकेल ना बयलार लकेल दाउ लकेल बाबाव खुंगेब बोरैबा मोनथारबाय नै दाउ नै पापकननि माबायदि नुदों जाबायना दे समायना बाप रे बाप मोनायावथ' आरो जोंथि माथि लाइटजों बाप रे बाप दुब्लि बारियाव बेबो दुब्लि बारिसो दै बियो बेनिफ्राय बियो सिमेन्टजों बानायनायसो जाहाथा ओरैनो टेम्परारि गेट नङा बियो एकदम पार्मानेन्ट बायदि गेट बानायदों बियो बेबो दुब्लि बारियाव मानिनांगोन माने फुराना गेटफोर बायदिसो मोनखायो नुबायना दा जि मोजां समायदों लै लाइटजों बिराद समायदों लाइटजों बिराद समायदों नुवाखै ओरैबायदि जोंब्लावजोब्बाय नोंथाङा मा बेदर जाखो आं अमा बेदर जाबायलै नों माखौ बेदरखौ मोजां मोनो मा बेदरखौ मोजां मोनो आङो बांसिन गोथाव मोननाय बेदरा जाहैबाय आंनिया मा होनना बुङो अमा बेदरानो नंगौ दायो माबे साबसिन मोजां माबेखौ साबसिन मोजां मोनो नोङो आं अमाखौनो साबसिन मोजां मोनो नोंहालाय आमाया आं दाउखौ मोजां मोनो अमाखौ मोजां मोना अमाखौ मोजां मोनो नंगौना नङा रे नंगौ ओइलाय आं दा दाउखि जादों दा आच्छा नोंनि चेनेला मायाव मोनोमोन एल'ग्रा ना जोंमायाव आङो जाय एल'ग्राबो एल'ग्राबो मोनोना माथो बेदरानो गैया माथो जेबोखौनो मोनाखै लाबोगासिनो नै नोंहा मा बेदरखौ मोजां मोनो अमायानोसै आरो नोंहालाय अमायानो बेनिफ्रायसो मा बेदर संखो नायनोसै बेयो आफ्रिकानिफ्राय फैनाय दे ए दैसो जेबो गैया